आंखौ एंगारनानै सोरखौबा नों जिउनि लोगोरि गनायोब्ला सक्ति थैनाय बादि थैहैगोन आं नोंनि जुलिनि मन्दबावनो खामलिना। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनो गोसोब्ला थांनानै नायोब्लानो जाबाय आरोना लोगोफोर। आं माने भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना चेक खालामनानै नायोब्लानो जाबाय आरोना फुल भिडिअखौ। माने बिथाङा गावनो आर्टिस्ट खालामदों आरो मेथाइखौबो गावनो खनदों बिथाङा, माने मासुब सं आरोना लोगोफोर। नोंथांमोना थांनानै नायोब्लानो जाबाय आरोना। माने मिउजिकखौ खालामदों माने कापिल बर' आरो एडिटिंखौ खालामदों आमित बसुमतारी। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायोब्लानो जाबाय आरोना। তোর কথা রাত জাগে গল্প শোনা।